आंनो जागोन आंनो मावगोन आरोना सोनाफोर आदा बाजियालाय जोंना दाबसेयावसो थाखायो नङा होमबा खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सबाय माजे जे फग बारनाय महर लाना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोसे नायलांबानो जाबाय फ्राय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आं सोनाफोर बेनिफ्राय सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदान मानसिखौ साबस्क्राइब खालामनांगालां लाइक कमेन्ट खालामलां ओमफ्राय फुरा नायजोबनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होलां बेनिफ्राय मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होलां आरोना सोनाफोर स' कमेन्टखौ मोनसे नङा मोनसे गालांथार आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै मा शेयार खालामलांनो हायो बुहुद शेयार खालामनांगौ दं सोनाफोर नङा होमबा जिहेतु आंनो जोनोम जायगा शेयार खालामनांगौ लागाथ' जोबनो थांखाया स' नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैबो ओमफ्राय नायदो बिथांमोना आलासिखौ मा खामानि फाथायदों माइ सोनांगौ जाहैदों आरोना बस्थायावहाय माइ सोनांगौ माने बे बुस्थुखौ गाबोन दुमगोन जाहैदों मालाय माइरं दैरं दोननो आरोना माने दा आइ थानाय खनायावसो दोनदों नालाय आगोलाव दुमखानायमोन माला बायखोथाय दा आंहा नायदो हाबाफारिया जिराय जानाय बायदि मोनबाय खोमा आंखौ ना एसे थाब फैबाय थाबा नंमारगौ एसे नुबाय खामानि थिनखांनानै मादि बुङो ओरैबादि माने अन्थाइ बिखा गोजा थाब फैबाय थाबाय नालाय एकदम खामानि थिननो बोलोमबायब्रा आरो इसोर आंखौ ना मावना होनोसै आं अननानै आरोना ओरैनो थाबाय थाबा आंबो गेनरेडि जालांगोन नालाय एसे थाब मावना होनोसै आरो माथो हजम जानायनि बेदर मोनजायो खोमा मावनायनि माइबो लामदों मालाय ओमफ्राय आं बहनाखै आरो मालाय बिथांमोना गावसोरसो बहननाय दा एसे अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि ओरैनो बिरनानै होफ्लानोसै आङो फैनायाव एसे दादागिरि जानो मोननायनि आरोना मालाबा समावहाय जेने थेने बस्थायाव सोनाय हाबाफारिया जोब्बाय सोनाफोर ओमफ्राय गुन्द्रा एकदम बोरैबा मुसियो आरोना दै सारसनदों जाहैदों मुसिजोब्बाय सिङावहाय आइजों आंजों बेखौ एसे बुथुम खालामबाय गैला ओमफ्राय आदा मन 3 फारलासोआनो जागोन गाज्रि जानाय माइया आरोना एकदम फुरा आदानि गाबनो ओंखारलायनाय माबासिगोन बेखौ हांसोफोरनो दाउफोरनो होनो दोनसिगोन आरोखि दा सोनाया बे थांनाय बोसोरनि माइसो मालाय गोदानखौ दाङाखैनो गोदाना ओइ रुमाव आं मैया देखायदोंमोन ना एसे मैयानि ब्लग्सआव जायनिफ्राय नोंसोरखौ आङो वेलकाम खालामदोंमोन बे आरोना ओमफ्राय बियो मालाय फुरानासो थांनाय बोसोरनि जोंना गोदोनिफ्राय माने जोंना सिगांनिफ्रायनो बेबायदिनो बाबायाबो जोंखौ मा खालामोमोन फुराना माइसो जाहैयोमोन आरोना थांनाय बोसोरनि माइखौनो माने बोसोरसे गायनाय माइयानो बोसोरनै आराय बोसोर जाजायोमोन नालाय जि रागा जोंसै जोङो माने एफा गोदान माइ गायबाय माइ गोदानखौनो मोनजाया होननानै आरोना मा होनो बोसोरनैफोरनि माइफ्रा बोरैबा खाब्रां जाहैथारोना ओमफ्राय गोदान बोसोरनि माइयासो एकदम एरनाया एरा माइरङा बिराद गोथावमोन ना सिथुम जानो बिराद दुखु मोनोमोन आरो जोङो ओमफ्राय बाबाखौ एकदम बाबाजों होनलाय गोदानखौसो जागोन होननानै आरोना ओमफ्राय मालाय बाबाया आरो गोदानखौ दोननानै गोजांबासो एरनानै आरो गोजामखौसो जाहोबावोमोन बाबाया आंखौ खोनाना रागा जोंलायबाय खोमा आंखौ मा एरना होबाय थादों फिसाजा होननानै आरोना दाबो बिदिनो बिसिना थांनाय बोसोरनिसो नै गोदान माइखौनो जाया होनजायो आरोना ओमफ्राय आंसो हाबा जाखांनानै क'क्राझाराव थाफैनानै जोंना हरैहाय लालेपारायाव गायथ'वामोन नालाय आदि सादि होथ'वाखैमोन थिखा होबाथ' माइया एसेल'सो मोनो नालाय ओमफ्राय आदि होनायनिफ्रायसो माइया बुरजा मोनखादों आंसो इनिफ्राय गोदान मोनजानायखौ लानानै थाङोमोन आङो महनसे गाहाम महनै गाहाम लामहोनानै गावसोरनि एसेल' गालांनानै आंसो लानानै थाङोमोन आरोना दादागिरिनो दा आंबो हरैनिफ्राय लाबोनायखाय बेखौ लांनाय जाला आरो नेक्स्ट बोसोराव नायनोसै र' माइ फिसा गायनो होन्दों फंबाय आरोना एबार जा फिसाखौसो गायहैगोन मोजांखौ बिसिना फिसाखा रनजित नालाय ओमफ्राय जोंना बर'थार नालाय एकदम गैया नानिखौ लाग्राया आयौ माइ फिसा माइ होनलायलायबाय आरोना माने रनजितफ्रा फिसा जायोना ओमफ्राय जों गायो बर'थान फाराग दं बिरादनो दैज्लाङाव गायग्रा मेसेङाव गायग्रा बहाथो एखे जानो नङा होमबा सोनाफोर स' जोबथ'बाय एसे साफाय खालामबावनोसै एसे मावाबा बोरैथो मोनजानो आंनो जागोन आंनो मावगोन होननायसो जानोसै आरोना फैबानो जागोन ना आरो माथो आदा बाजियाबो आलदायावसो थाखायो आरो माथो आंसो खाथिसिनाव थाखायोना ओंखायनो एसे मावफ्लाबाय आरो माइखौ एसे बिरनोसै आरोना ओमफ्राय नै देनां माखौथ' जाफैनो गोरानखा माइया एसे बिरनानै लाग्रोजोबनोसै आं सनाफोर फिसाजोनै ओंखाम जानो नागिरदों जि दिगदारखा आरोना ओमफ्राय मैया इमान थिं सान्दुंबाय दिनै माइ दिहुननाय लोगो गैया बेस्रा सान्दुङा खमजुरिसो जाना होबाय दिनै रानगोन खुनु आसा गैला आरोना सान्दुंखौलाय सोरथो हमनो हानो नङा होमबा आरो बैसागो खाथिनि बेस्राया जों थानायाव लामनानै लाखानोसै होनलायलायदोंमोन गैया दहाय फंबाया दिहुनलांदों आं दिहुनाखिसै नानिनि थाखायनो नङाबा बेफोर माइयालाय आरो मासै गोदोनि लेथेर फेथेर हाबाफारिखौ एसे हमफिननोसैलाय सनाफोरनै
लावदुम लावदुम खिनानै गालांबाय साफा जाबाय ओमफ्राय मोनसे खोथा मोदो गोसोखांबाय आं खादासेया नङा गोबोरखिया एसेल' मोसौखौबो नुखाबायनो मानैल' ओमफ्राय बोरमा खादेरो ओमफ्राय मा होनो गोदो 12-13टा 14-15टा मोसौआवसो खुन्थियाफोरा इदि औवानिमोन आरोना ओमफ्राय जेलानाखि दैज्लां बोथोर फैसैमोन बारहुंखा बैसागो समावहाय दमफ्रा जोंबो गाखोलायनानै खाफ्रालायनाय आरोना बाबाया अजन नालाय जोंहा एसे फाथ्ला नालाय माखौबा गोजौआव बिराद फाहामनाय बेबायदि सिटुवेसनमोन आरोना सोनाब ओमफ्राय दा मोसौआ गैला एसेल'सै इदि खुन्थियानो मालाय नै इदि दोथाबलायनायनो मा बुंनो सोनाफोर टाइमाव ओमफ्राय अबेथिं सोलायो अबस्थाराव अबेथिंनिफ्राय अबेथिं जायो आरोना गोदोनिथ' मोसौ बागानावसो नांगौमोन जोंनो बिदि खुन्थिया आरि मजबुत एकदम उरायलांनो रोङि आरोना इनिफ्राय गैयामोन मोनसे रोखोमनि थाबाय थाया होननाया बेनो आरोना सनाफोर इनिफ्रायहाय दा जाबाय खुन्थिया ओमफ्राय मोसौआ गैला गलिया खालि बैसागोनि बारदै सिख्ला बारहुंखा फैबाथाय मा होनो थिङा गुरनै उरायलांलायनायमोन आरोना अबेबा खानायफ्रा मोजां जायिया खस्थ' मस्थ' बिदिनो सोलिबोनायमोन हाख' जायोमोन आरो ओरैबो ओमफ्राय न'फ्रा बिदिनो एसे होलाङो थांमोन नालाय जेलानाखि बैसाग बोथोर फैनोसै बेरा खाफ्रानाय गलि खाफ्रानाय बिराद धुमधाम आरोना जोङो ओमफ्राय मालायफ्रा जे बैसागो सोलोंनो माने ज' ओंखारोमोनबा जोंना बेफोर खामानिखौ मावखांनानैसो जों ओंखारनो मोनोमोन सनाफोर मोजांबो मोनोमोन फ्रात फ्रित जेरावबो माने ओंखारफानायमोन आरोना जोङो बाबाजोंहाय बेबायदि आरो जों गोसोखांबा इमसनेल जालायो दा गोसोखांदों आं गोबोरखि गारनानै आरोना गोबोरखिया बेल' होननानै दाख्लैबो मोसौ खानायाव गोसोखांबाय मोसौआ बेल' होननानै आरोना उफाय गैया जेबो नङा जोंहासो लालेफोराव बिदियानो गैबावा गोबोरखिखौनो गारनो मोनबावा हाबा जानायनिफ्राय न'आव फैबाल' गारनो मोनो आरोना ओमफ्राय गैया आरो बिदि थिंनि गोजौफ्रा मालाबाबो खालि थायामोन आरोना सिगाङावहाय एखमबा स्क्वास एखमबा लाव माबा माबिफ्रा गोजौआवबो आरोना जोंना ओमफ्राय लावफ्राथ' बिराद टेस्टियानोखामोन मा होनो ओमफ्राय मानसिफ्रा लांफैबाथाय मालाबा स्कुल टाइम जाहां लांफैबाथाय जोंनो गाखोब्रबलायनांगौमोन आरोना जि रागा जोंलायनाय आरोना माने सोरबा सानस'जानो एकदम लांफैब्रबोना गाखोदो रागा जोंथावथाव माने बाबाया अजन ना गाखोनो हाया मालाबा बाबा गैयाबा आरो लाबाय आरो ओमफ्राय होनलायनोसै आरो दे हाननानै होलांदो होननानै दा लावा बुरजा लांबाथाय ना लायगोन बेदर लायगोन होनलायनाय आरोना सोनाब बिदिमोन आरो बिदि खालि थायामोन जोंना मालाबाबो गलिफ्रा फुरा लाव जोगोनार नङाबा स्क्वास रिदिं थायोमोन आरो आगोल समनि खोथा आगोल समाव केमेराफोर थाबा गोसोखांथि हिसाबै बिदि खालामनानै दोननो हागौमोन गैयाना दा खुगाजोंनो खिथाबाय आरो आं फारि गोसोखांनायफोरखौ नोंथां ओंखायनो सनाफोर जेलानाखि क'क्राझाराव राजाखौ फोरोंनो होननानै ओंखारजेनदोंमोन ना 2018आव आङो न'निफ्राय ओंखारनाय जादों आरोना अब्ला माने सानबाय आरो बिफायाथ' होनबाय क'क्राझारावनो दोनखागोन जोंखौ ओमफ्राय आङो होनबाय क'क्राझारावथ' गासिबो बायनानै जानांगोन आं बिजनियावबोथ' स्कुल मोजाङै दंखायो स' आं बिजनियावनो थाहैनोसै नामा होननानै बुंदोंमोन आरो आङो स' न'निफ्राय बाबामोन थानायाव मैगं थाइगं गासिबो रोगानानै जानो हागोन साइकेलफोरजों थांनो हागोन बिजनि टाउनाव थाबाबो बेबायदि मोनसे हासबेन्डजों रायलायदोंमोन आरोना आङो ओमफ्राय मालाय बिथाङा लाजियो खर जाबाय थांगोन आंखौ होननानै आरोना गावबोथ' सुटियाव फैबा रुमाव फैनाय जागोन ना ओमफ्राय खर जामाय होननानै लाजियो जाहैदों ओंखायनो एकदम क'क्राझारावनो थागोन क'क्राझारावनो हा बायखागोन ना होननानै ओमफ्राय जोङो क'क्राझाराव भारा थानायनि सिगाङावनो हाखौ बायग्रोखादों आरो बिथाङा ओमफ्राय हाखौ बायदों हा बायनानै लन आग्लायनायखौ स्कुटि बायनानै होखादों आरो आंनो ना गैयामोन सिगाङावहाय बेबायदि आरो सोनाफोरा ओमफ्राय आङो माने सुबिदा हिसाबै माइरं आरिखौबो आङो न'निफ्रायनो रोगानानै जानो हागोन एसे
आइ बाबाखौ एसे हेल्प खालामफ्ला आलुफोर गायबा लाइननैसो आलु खोफ्लाहैनानै आरनानै बिदि सानदोंमोन आरो सानखा हखा बुंदोंमोन आङो क'क्राझारावथ' आंना बेबायदि गैया सोरनिफ्राय रोगानानै जानो गासिबो बायनाय आरोना ओमफ्राय जोंना हजों लालियाफारायावबोथ' बिदिनो बहुत खेथि बाथिया बारा जानो नागिरा बहुत खस्थ' जायो हाया गोरान रानसावसाव नालाय इथा बानायग्रा हा नालाय जोंना सोनाफोर ओमफ्राय बेयाव सिदोमा नालाय आं बेबायदि साननानै बुंदोंमोन आरो ओमफ्राय मालाय बिथाङासो लाजिथारो मालायबा माखौ लाजिखो खिजानि आंखौ लासैनो बोबोजानो गिदिंमोनदां आंखौ बोबोगोनदां सानदोंमोन आंलाय मानो बोबोनांगौ आंना बिदि दिमागाव जेबो साननाय गैया सनाफोर नङाबा आंहानो बिदाफोर दंखायो बिदा फंबाय दंखायो आंलाय मानो बोबोनो आंनालाय मा बेसेबां सम्पति दङ जास्ट सुबिदा जागोन साननानैसो आङो बुंदोंमोन आरो सनाफोर आरो आं गोदो जाय फंबाय बिनानावखौ टिउसन लायोमोन बिसिनि आरो फंबाय बिनानावखौ एसे टिउसन हमहैफिननोसै बा लाहैफिननोसै बिदि सानदोंमोन आरो आङो ना बिथाङा मालाय नांलाया जेबो नांलाया नों मोजाङैल' था क'क्राझारावनो था होननानै गन्थ'आ गोलावद्रायथार नुवाखै भिडिअफ्राव माने ओंखारनो भिडिअ लानोबा ओरैसो खालामो दासो एफा ओंखारहांदों गावबा सब बेबायदि आरोना सनाफोर एन'वे ओमफ्राय सनाफोर आं भिडिअखौ गोदाव खालामला जायखिनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो ओमफ्राय आं बाहेरायावबो ओंखारनानै जेरावबो थांनाय जायाखै न'नि खामानिनि बे लुखुर लाखार आइखौ हेल्प खालामनाय बेफोरनो आरोना सनाफोर स' गाज्रि मोनदोंबा माफ खालामदो मा देखायलाबायखो होननानै आरोना थ' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ आङो धामाका लाबोनो सेस्था खालामगोन ओमफ्राय दा बेखिनियानो आरोना सनाफोर स' थेंक इउ